जोंना सबायजों साम'सोमोनलै जोंहा मैथाजों नासो जोंना सारायजों दाउ फैनानै गोथाव फ्रेस जागासिनो माथो नंदों सान्दुंबो गोसाथार दसे जिरायथ'नोसै बेवहायनो दे होमबालाय आसोलफोर माथो लकडाउनाव बारायबावगासिनो बर'नाव मोनबावगासिनो माथो बे बोरमा चाइनिसफ्रानो जाजोब्बायलै आंनिबाथ' बे भाइरासखौ बेलेग हादरावसो गारहैनो नागिरदोंमोन नाथाय गावसिनावनो लिक जाजादों जायखिजाया उनाव मिथिगोन र' दसे गावनो दे आंबो दसे गावनो सोर गावनो गोसो गावलै आइफनसो नालाय बिराद अनो आं दसे उन्दुनोसैलां मेथाइ लाना फैबाय दखानावबो मेथाइफोरखौ मोनला माथो बेखायनो पेकेटनि मेथाइखौ लाना फैबाय आं थ' उन्दु जिरायनानै जानोसै बिसिदो आं दसे सय गावनि जागोनलै सय आयै जाजाबायसो गोथाव जासिगोन लगायनानै दिस्टार्ब जाजालायलांबाय सनै आंहासो बेरासो जादो सय बाल दुइसो जाबाय हनै आया गैलासो माथो दहायनिफ्रायनो जाया गावनायखौल' मिथिगौ बेयावलायबो फात्ताखौ मोनानो आं जानायाव हायो नोङो खालि सयखौल' मिथिगौ गावदो ओरै खनायाव दं खनायाव बैलायब्रा बै नुवाखै बैयो Enemies ahead. नायलाय सिफोर खुगा बायदि मावबाय थादों आया थैबायसो साला बेखौ नाहरनानै थैबाय आं खिफिना होनां बेनो र' फाग्ला सोर एफा गोसो खिफिखो मा फाग्ला जाबाय थायामोन नोंलाय मालाय एथ' गोदाव जानायाव मानसे खिफिना होनांगौ सैमाफोर हेल' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नैबे रंजा बड' दारि गैयिनि चेनेल अननानै रंजा बड'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम
लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखैब्ला कमेन्ट बक्सआव सेन्डेलजों खुबैहरबानो जाबाय मा मोला मोथा खालामबाय थायो ब्रांलाय उफाय गैयाना बेखिनियावनो भिडिअआ जोब्बाय जय बर' हारिनि जय